हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। आं दिनै नोंथांमोननो सुकन्या समृद्धि यजनानि सोमोन्दै भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। बियो इन्डियान गभार्नमेन्टनि स्किम, माने सेन्ट्रेल गभार्नमेन्टनि स्किम। सोर एप्लाइ खालामनो हागोन? बेखौ जाय एप्लाइ खालामगोन बिथांमोना 21 बोसोर बैसो जाबा 6 लाखनिफ्राय 75 लाखसिम मोनगोन। बेखौ सोर एप्लाइ खालामनो हागोन आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासिनो फारि फारि नायलांबाय था। बेजों लोगोसे जुदि नोंथांमोना दिनैसो एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव नायसनोबा अननानै एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गभार्नमेन्टनि स्किम आरो लेटेस्ट इनफरमेसन एबा साख्रिफोरनि रादाब मोनबाय थानो हायो। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। सुकन्या समृद्धि यजनाया बियो सेन्ट्रेल सेक्टरनि स्किम। बेखौ जोंनि इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया थांनाय 2015आवनो लन्च खालामदोंमोन। गोबां मानसियानो बे स्किमनि सोमोन्दै मोनथिखायो। जायफोर मोनथिया, आं बिथांमोननि थाखाय बे भिडिअखौ बानायदों। जुदि सोरबाफोर मोनथियाखैमोनबा नोंथांमोना बे स्किमनि सोमोन्दै आरो नोंथांमोना बे एकाउन्टखौ एबा बे स्किमखौ एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ अबाहाय एप्लाइ खालामनांगोन, मा डकुमेन्ट्स नांगोन आरो सोर एप्लाइ खालामनो हागोन, आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। जुदि नोंथांमोना बे स्किमखौ एप्लाइ खालामनोबा बे स्किमखौ खालि एप्लाइ खालामनो हागोन हिनजावसा गथ'फ्राल'। जाय गथ'आ 10 बोसोरनि गाहायाव बिथांमोनहाल' बे स्किमखौ एप्लाइ खालामनो हागोन। बे स्किमनि मेन थांखियानो जादों आइजोफोरखौ इडुकेसन पारपसाव डेभेलप खालामनाय। बेजों लोगोसे डाउरि सिस्टेम, माने नोंथांमोना मिथिखायो डाउरि सिस्टेम होनोबा जेरै हाबा जायोबा फिसायफोरनो धोन सम्पति हरनांगौ। बेफोरनि थाखायबो बे स्किमखौ लन्च खालामनाय जादों। जोंनि बर'फोरनि नेम गेजेराव बेफोरबायदि नेम गैया। गुबुन जाथिफोराव जेरै बिहार, उत्तर प्रदेश आरो वेस्ट बेंगलफोराव नायोबा नोंथांमोना नुगोन डाउरि सिस्टेमा। बेखौ नोजोर होनानै जोंनि इन्डियानि प्राइम मिनिस्टारा बे स्किमखौ लन्च खालामनाय जादों। दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय आं दहाय बुंखाबाय नोंथांमोननो, उन्दै गथ'फोर, जायफोर आइजोआ हिनजावसा गथ'फोरा 10 बोसोरनि गाहायाव बिथांमोनाल' बे स्किमखौ एप्लाइ खालामनो हागोन। बे स्किमखौ एप्लाइ खालामनो थाखाय बे गथ'नाव डेट अफ बार्थ सार्टिफिकेट थाथारनांगोन। बेजों लोगोसे जाय एप्लाइ खालामगोन, माने बे गथ'नि बिमा बिफानि लिगेल सार्टिफिकेट थानांगोन। फर एग्जाम्पल भटार कार्ड एबा पेन कार्ड नङाबा आधार कार्ड थाथारनांगन, अब्लासो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय जायखिजाया नोंथांनि खाथियाव थानाय पस्ट अफिसावनो एप्लाइ खालामनो हागोन। जायखिजाया बेंकफ्रावबो एप्लाइ खालामनो हायो, नाथाय नोंथांमोना पस्ट अफिसाव खालामनाया मोजां। दानिया नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना बेयाव मान्थलि डिप'जिट खालामनांगोन। जुदि नोंथांमोना बेयाव थानाय अबे मोनसेखौ हायो, नोंथांमोना बेखौ मान्थलि डिप'जिट खालामबाय थाबानो जाबाय। खमावनो मान्थलि डिप'जिटआ 250नि दं। नोंथांमोना 250नि मान्थलि डिप'जिटखौ खालामनोबा खालामनो हागोन। बेयाव नोंथांमोना एग्जाम्पल हिसाबै आं खोन्थानि, नोंथांमोना डिटेल्सै मोन्थिनो थाखाय नोंथांनि खाथियाव थानाय पस्ट अफिस, माने गावनि पिअ एबा पस्ट अफिसाव थांनानै खबर लाहैनो हागोन। नोंथांमोना बेयावनो खुलिखायो, जोंनियाबो खुलिनानै दं। बेखौ जुदि फर एग्जाम्पल नोंथांमोना नुदोंलै, नोंथांमोना जुदि मान्थलि 1000 सोयोबा नोंथाङा बोसोराव 12,000 सोनांगोन। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनाय लोगो लोगो मोनसे एकाउन्ट नाम्बार मोनखागोन, पासबुक मोनखागोन बे गथ'नि नामाव। जुदि नोंथांमोना 1000 सोयो, मान्थलि नोंथांमोना 1000 सोयोबा नोंथांमोना बोसोराव 12,000 जागोन। बे फैसाखौ नोंथांमोना बे 14 बोसोर सोनांगोन, 14 बोसोर रानिं सोनांगोन। 14 बोसोर रानिं सोयोबा नोंथांमोना टटेल बे गथ'नि नामाव डिप'जिट खालामनाया जागोन 1,68,000। अब्ला बे गथ'आ 21 बोसोर जायोबा नोंथांमोना बेयाव नुनो हागोन 6,07,128 रुपिस मोनहैगोन। जुदि नोंथांमोना मान्थलि 1000 डिप'जिट खालामोबा। आं नोंथांमोना बुंखाबाय थायो खमावनो 250निबो दं, बेयाव आपडेट गैया। बे सिगांनि बेनारमोन, आं बे बेनारनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थाजोबगोन। जुदि नोंथांमोना मान्थलि 2500 सोयोबा बोसोराव 30,000सिम डिप'जिट खालामनाय जागोन। आरो नोंथांमोना 14 बोसोरसिम सोनांगोन। 14 बोसोरसिमाव 4,20,000 जागोन टटेल। 4,20,000 टटेल। नोंथांमोना जुदि बे गथ'आ 21 बोसोर जायोबा नोंथांमोना 15 लाख आरो 15,17,820 रुपिस मोनगोन। नोंथांमोना बेखौ नोंथाङा माखौ सोनो हाथावना बेखौ नायनानै नोंथाङा सोनो हागोन। जुदि नोंथाङा मान्थलि डिप'जिट 1000 सोनो हायोबा नोंथांमोना बेखौ 1000खौ सोनो हागोन। जुदि नोंथाङा एसे माहाजोनफोर जेन'बा सोनो हाथावबा नोंथाङा गथ'नि नामाव दोननोबा 2500खौबो सोनो हागोन। बिनि उनाव नोंथाङा 5000खौबो सोनो हागोन। जेसेबां बांसिन सोयो नोंथांमोना बेयाव नुदोंलै, नोंथांमोना बेयाव 12,500सिम नोंथांमोना बे गथ'नि नामाव डिप'जिट खालामनो हागोन। जुदि बायसान्सआव सोरबाफोर गैथाराबाबो फिसाफोरनि फिउचारखौ मोजांखौ सानोबा नोंथांमोना 250 रुपिसखौ अननानै सोथार, जाहाथे देनां गथ'आ फिउचाराव इडुकेसनफोराव बिथाङा हेल्प मोनो। नोंथांमोना बिदि फैसाखौ मबाइल रिचार्ज सोनाय आरो अमा बेदर जालाबायनायावसो गारोबो जानो हागौ।
नोंथांमोना बे एकाउन्टखौ खुलिनो थाखाय बेयाव नोंथांमोना फर्म डाउनलड खालामनांगोन। बे फर्मखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना प्रिन्ट खालामनानै बेयाव नोंथांमोना डिटेल्सै सोरनि नामाव खुलिगोन बेखौ डिटेल्सै लिरनांगोन। नोंथाङा जेराव खुलिगोन बेयावबो बे फर्मखौ मोनखागोन। नोंथांमोना जुदि डाउनलड खालामनानै प्रिन्ट खालामनोबा खालामनो हागोन आरो नोंथांमोना जेराव खुलिगोन बेयाव थांनानैबो नोंथांमोना बे फर्मखौ बिनो हागोन। बेयाव नोंथांमोना डिटेल्स नुखादों। नोंथांमोना जुदि माबाफोर बुजियाखैबा एबा रोङाखैबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै सोंहर। आंनि बुंनाया एफाग्रामानि पारफेक्ट जायासै खोन्थाबोनाया। जुदि नोंथांमोना मोजाङै मोनथिनो थाखाय नोंथांनि खाथियाव थानाय पस्ट अफिसाव थांदो। जुदि नोंथांमोना पस्ट अफिसाव खुलियाबा जायखिजाया बेंकआवनो खुलिनो हागोन। आंनि बायदिबा नोंथांमोना पस्ट अफिसावनो पस्ट अफिसाव मानोना बारा बिहिर जाया। नोंथांमोना बेयावनो सोनाय मानाय सुबिदा जागोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो, हायोबा नोंथांमोना शेयार खालामनानै होबानो जाबाय। थेंक इउ।